दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बारग' आफादगिरि सदरसिं ब्रह्मआ रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। रोजा अखा हानायनि थाखाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दैबाना। गुवाहाटीनि खारगुलियाव हाजो गिसिखानानै प्रियंका बर'आ जिउ गोमादों। दानिया फैदो आबुं रादाब। खुलुमबाय। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआव आं मुस्रि जोंब्लाव ब्रह्मआ बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। गोबाव समनिफ्रायनो हारानि टिबि बेरामाव गोग्लैनानै थानाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बारग' आफादगिरि सदरसिं ब्रह्मआ मैया रुंसारि जाबाय। गेदेमा बिथांनि रुंसारि जानायाव दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि गाहाय फोसावगिरि जगेश्वर ब्रह्मआ दैमालु ज्योति आश्रमाव मोनसे जग्यनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांनि जिउमानि गोजोन हास्थायनानै आरज गाबो। जोबोर दुखुनांथाव दिन जोंनि मानगोनां फुजिनां जारामुथानि सदरसिं ब्रह्म बाबाया रुंसारि जाबाय। बेयाव जोबोर गोसा दुखु मोनदों। बाबाया माबोरै हरखाबै रुंसारि जाखो, मा बेमार जादों दं, मा जाना थैखो। बेजों लोगोसे गेदेमा बिथांनि जिउ गोमानायाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, बरपेटा जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, कक्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो उदालगुरि दखरा ब्रह्म धोरोम आफादा गासै आफादफोरा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फिरफिलाखौ गेजेर ससेसिम बिरहोनानै दुखुनि रादाब फोरमायो आरो गेदेमा बिथांनि जिउमा गोजोननि थाखाय 1 मिनिट निजोम आरज खालामनायखौ फोरमायथियो। आसामाव रोजा अखा हानायनि थाखाय गोबां ओनसोलफोराव दैबाना जानाय नुनो मोनदों। रोजा अखा हानायनि थाखाय आसामनि गोबां ओनसोलफोराव दैबाना लोमसावदों। आसामनि लखिमपुर, धेमाजिजों लोगोसे कक्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो बरपेटा, नलबारि, कामरुप जिल्लाफोरनि गोबां जायगायाव दैबाना लोमसावदों। बोथोरनि बे गिबि बानाजों आसामनि गोबां लामा, दालां आरो आबाद फोथारफोरा खुरखा जानानै सिलिंखार जालांदों। गोबां सुबुंफोरा जायगा नागारनानै गुबुन जायगायाव आश्रय लानो गोनां जादों। आसामनि गोबां आबाद फोथारफोरा बे समाव दैबानानि सिङाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। दैबानाजों लोमसाव जानाय गोबां ओनसोलफोराव सुबुंफोरा थांनाय फैनायजों लोगोसे जानाय थानायनि आंखालाव गोग्लैनानै दङ। मैया गुवाहाटी नोगोरमानि खारगुलि हाजोआव आन्थरजयै अखा हानायनि थाखाय हा गिसिखानानै 21 बोसोर बैसोनि प्रियंका बर' मुंनि सासे जाखांफुनाय रिंगु दामसाया जिउ गोमायो। बिथाङा सासे आखा-फाखा भारत नाट्यम मोसाखावरिमोन। उन्दै समनिफ्रायनो हारिमुआव गोसो गुदुं, बयजोंबो सिनायजानाय आखा-फाखा सासे मोसाखावरि प्रियंका बर'नि अबथिरा जिउ गोमानाया दुलाराय बर' माहारिजों लोगोसे आसाम हादरनि थाखाय मोनसे गेदेर खहा जादों।